Pramotani sikla fanbedek YTF songsamani bishik puri pongmano ragui tini khatung khajani bisingtui YTF songsamani salno palaijak Khumulwng amchaini Khajurimura tei abobe baksano Dukmali bazar bo haino palaijak Tripura Motha Party Office YTF ni banati samani bisingtui YTF songsamani bishik puri pongmano ragui palaijak manjaka Mande Block President Lemon Deborma tei YTF ni juda adongrok manjaka TWF ni budini Deborma tei manjaka MDC Ganesh Deborma bo haino साइमानो दिनै 3 मे 2025 जोंनि बबाग्रान लिडारशिप जोंनि फर्मार प्रेसिडेंट जोंनि सार रुनेलनि दुलमुंबाय ताइ ताबुन जे प्रेजेंट जोंनि प्रेसिडेंट जोंनि सार फरस्ट दुलमुंबाय जों दिनै 4th इयार ओंखा जोंनि जे YTF जोंनि सिक्ला बदल तिबार मथानि जोंनि फाउन्डेशन दे अ सालामरगै तिनो जागाव खाजुरिमुरा पार्टी अफिस खुमुलुं जों प्रेक्टिस सालायखिया जोंनि लोकाल एनबिसि दं जोंनि सार गणेश लिडार YTF लिडार तो चीनी लिडार दंबायु तीनो सालो चीनी क'क्राझार मुं चीनी YTF निंगै अबन तंनाय सिक्ला अंका चीनी दफा चीन सुवाय चीनी बेकबोन फायदि बुस्तां सालो चीनी सिक्ला रक्तैबो चीनी दफानि सामुंगो चीन तिबारसन फियक तिनि चीन मरासन लगिरुवै चीन बुबागार लगिरुवै चीन महारासन जे नासिक मुं चीन तिबारसन फियकनानि चीन दफानि फियकनानि फायदि आं तिनि सालो आनि अबन कौमुं तंनाय चीनो हास्ते गोरोङै जद चीनी सिक्ला रक तेबर दले पले फायदि चीनो फान्ड फायदि ताइ जों सिक्ला र मिलुवै चीन बिसास दंगो चीन पुजि दंगो चीनी सालसा चीन YTF नि बिसिंतै चीन बुबाग्रानि बिसिंतै जों तिबारसारक जों फियजनाय सालसा हामबाय चीनी सिक्ला बेडेक YTF थानाय 2022 सचिनी नवाई ऑडिटोरियम हॉलो चीनी बुबाग्रा बाय दागिजाक चीनी फॉर्मर प्रेसिडेंट रोनाल्ड देब्रमा बिनि नेतृत्वे जों दिनैहाय सालो YTF नि पहिला त्रिपुरा मथानि खायसे बेडेकङै YTF संसामानि बिथिंथाय दिनै जों जतन साइमानो 4 बছर खामानि परे जों दिनै आरो खाजुरिमुरा हाय थायो जों दिनै आरो फ्लेग सालाय दङ बनि बागैनो जों साइमानो जे YTF तामनि बागै खाजाका त्रिपुरा मथानि खायसे बेडेकङै YTF जे खायसे स्ट्रंलि खायसे जे त्रिपुरा मथानि संगठनङै जे आरो बेडेकङै जे YTF खाजाकमानि हंखाय महाराष्ट्रनि वानसुकमों बुबागारानि वानसुकमों जे YTF नि बिथिंथैनो जों जे जत त्रिपुरा हानि सिक्ला रङा थानसा बाक्साके खलायै क्राकखे सामु खाय दंनानै अबनो नाहार मुंतैनो दिनै जों आरो YTF नि फ्लेग सालायो अब हायकिना दिनैनि जे अ सालो चीनी त्रिपुरा मथानि इंगै हायको YTF नङै साला त्रिपुरा गनाङै जेता चीनी त्रिपुरा मथानि संगठन दंमाने अ जागा जों प्रत्येकटा थायन दिनै अम हाके फ्लेग सालाय दङ त अ बायसिमि पाया दिनैनि अ फाउन्डेशन देना तयै दिनै सारा त्रिपुरा जे प्रत्येकटा एडिसि कन्स्टिट्युएन्सि वाइज जों दिनै खायसे ब्लक कमिटिनि नेतृत्वे जों अ जागाव फाउन्डेशन दे पालाय दङ अबन बिसिङाव जों ताइ बिसामनो सारिक चीनी अब हायकिना YTF नि बिसिंतैनो जों प्रत्येकटा थायो प्रत्येकटा ब्लक जों मसाल रेली हायके जों हमचां रेली खालायनानै बागै जों चाइ ब्लक दङ बनि बागैनो जतनो दिनै चीनी प्रेस मीडिया रकम बिसिंतै जों दिनै जतनो दिनै कयमुं तंनाय जत बर खाबासै थानचा खालाय चीनी YTF नि जे त्रिपुरा मथानि खायसे संगठननि इंगै जे जतनो स्ट्रंग के बासबै जे बुबागाराना लगिराना बागै चीनी जत जे सामुंनो खालाय खानान बागै बुबागारानि कन्टिन्यू बावनि गानाव तंगने सामुं खायनानै दिनै YTF संगजाक माने अबन बागैनो जतनो हामबाय जों दिनै आरो प्रेक्टिस हामबाय